वा बेलेग बुस्थु थायो मालाबा एक्सट्रा ज़्यादा हो गया क्या रे बहन दै खुसील होबाय एक सिटी मारा खनसे गाबबाय 6 बार हुइसेल मारिबाय एबार बेखौ अफ खालामनोसै ओमफ्राय दाना नै बेयावहाय ओमफ्राय दाना बे थालिरखौ मामि आंबो जायो माखौ औ दे जागोन ना बे थालिरखौ Tasumli एबाराव माबायदि जादों नायनोसै वाव बरिया दै दङ एसे बेखौ आङो एकदम बाजारनि बायदि जाबाय आरो ना आंना ओमफ्राय एबाराव नै बेयाव लखबबाय वाव माने बाजारनि बायदि मोननायनि जानो नागिरदों नै बरिया जाबाय ना एबाराव Lwngbai Tasumli 10 টাকা লাগে না 20 টাকা লাগে Risiko mandun ba ayo ini Lwngbai na mati cek Bedo Wui mo sana ro Sana Wui mo sana एसे दंबावो जायफैयो बेनो मोनजागोन बास लोगोफोर बे आंनि सा बेखौ आं लोंसै एकदम बाजारनि नोबो होआ आङो बे बाबु सासेनो एसे होनोसै थासुमलि जानोसै जोङो ना बाबा थासुमलि लोगोफोर थासुमलिया मोनबाय जोङो जानोसै माबायदि लोगोफोर जोङो थासुमलिखौ जाखांबाय ओरैबायदि गोथावमोन थासुमलिया गोदान ओंखारनाय खिन्थु बिराद गोथावमोन आरोना थासुमलिया मोजांमोन ओमफ्राय दा लोगोफोर आङो सि थिखोबाय माबाय जाखांबाय माबाय एकदम मोनाखाबाय ओमफ्राय दा दहायनि सि सुनाय दङमोन नालाय ओरैबायदि बुरजा सामफ्रामबो जाखायो सिया बेखौहाय
लोगोफोर नै दा आङो सिखनखांबाय बाबुखौहाय माबानोसै हमवर्क खालामहोनोसै एसे लेखा फोरोंनोसै नैबे बाबुआ जोंना आलसियाथार ना बाबा फरायनोसै ना बाबा आलसिया नङाना आरो नालाय बाबु सोना ओरैबायदि दे मोजाङै Mami Sona. औ Mami, aku Sona andai. औ बाबु सना Ma, दे लिरदो बाबा दे bayar bismillah. बिसिनाव लिरोना टेबोला गावहा सिफायनानै लादों नै बिनि लेखा फरायग्रा टेबोला नायदो टेबोल नै सियारबो दङमोन सेस सिफायनानै लाजोबदों मा होनबावनो मा होनदों बाबा? Mana? Nunggu mana salah na? मा साला होनाखैथ' माला होना? Aku माला साला Sona. होना? अ नोंखौ सना होननांगौ? Hmm. आच्छा अ ओरैबायदि बरायखानांगौ ओरैबायदि बरायखानांगौ दाहोनसै Pew, pew. दुस्थ'ना दे बाबा लेखा फरायनोसै जों बाय बाय होनहरदो दे Bye bye लोगोफोर. अके Bye bye गिफ्ट. गुड नाइट होनदो Good night लोगोफोर. जों उन्दुनोसै. दे जाबाय क्या बोलूं मैं थोड़ा सा मस्ती करने के लिए थोड़ा सा टाइम पास करने के लिए सोच रही थी ये भी नहीं होता है ये बच्चे के साथ क्या होगा इधर आ जाओ मेरा बच्चा कितना दुष्टामी है देखो लोगोफोर दसे टाइम पास खालामनो नागिरबाबो जाया आंनि फिसालाया ओरैबायदि दुस्थ' नै मिनिथा ए दुस्थ' नङा बाबाया दुस्थ' नङा मोजांसो लोगोफोर दे आंनि बाबा मोजांसो नोंसोरखौ बुंनाङा ना होमबालाय बिसोर गाज्रि मोनगोन ना गावखौ मोजां होनबाथ' लाजाखायाना बाबाया Oh, दे good boy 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 दे जाबाय लेखा फरायनोसै और लेखा पढ़ाई मस्ती खत्म अभी पढ़ाई ठीक है।